जोङो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो बोसोरफ्रामबो दिनैसिम जोङो बे 14 नभेम्बरखौ बर' थुनलाइ जोनोम सानखौ जों फालिबोबाय थायो आरो जों गैयाबाबो जोंनि उनावबो फालिबाय थागोन। दिनै जोङो बे चन्द्रपुर गुदि फरायसालि बा चन्द्रपुर बे एरियानि गौरां भेलि इउनिटनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि हेफाजाबजों जों जि दिनै बे एफा गिदिर प्रग्रामखौ जोङो मावफुंनो हागासिनो दङ। बेनि थाखाय आङो रायजो राजानि हेफाजाब आरो साफ्रोमबो बे बानजाय आफादनि मावथि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिबाय आरो लोगोसे जोङो जेबादियै मावफुंनो नांगौमोन जोङो बेबादिनो फुंनि 8 बाजिनिफ्राय जोङो हाबाफारिखौ मावै मावै दिनै जोङो नै मोनसे सावराय जख'न्थाय जागोन। बे सावराय जख'न्थायाव जोंना डक्टर आदाराम बसुमतारी जनता कलेज एस'सियेट प्रफेसार बिथाङा बेबायदि फैनानै दंफैखायो। दसे उनावनो जोंनि बे सावराय मेला जाफुंगोन। आङो देबरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। आंनि मुङा मनरन्जन बसुमतारी, गामिया दियाजिरि, पस्ट अफिस हल्टुगाव, जिल्ला क'क्राझार। बेनियानो आंनि सिनायथि। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बान्था हरगिरि जोंनि देबरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिबिजाथाव आफादगिरि बिथांनिसिमबो साबायखर। मोजां मोनदों। जोबोर मोजां मोनदों ना? नोंनि फरायसालिनि मुङा? टकेन लखुपुर एलपि स्कुल। नोंनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा? पुर्नवारी। गिबि गिबियावनो जोंनि देबरगाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आरो बानजाय आफादनि दैदेनगिरिसिम बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरदों। दा आंना फरायसालिया भेन्सारमोन। थांनाय 2021 जोङो टिउटर हिसाबै मोनदों। दा जोङो टिउटराव दङ। अब्लाबो आङो आंनि फोरोंनाय नाजानायजों आंनि गथ'आ दिनै बेवहाय सेथि प्राइज लानो हादों खन्थाइ आवरायनायाव। दा आं बेवहाय जोबोद गोजोननाय फोरमायदों। बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय जासिदों आरो जाहाथे बेबायदि पार्टिसिपेट खालामनो मोनबाय थायोबा हयथ' गथ'फोरनि रोंगौथिया मोजां जालांगोन होननानै आं आसा खालामो। आं बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। गोजोन्थों सारनिसिम। संगिना ब्रह्म गोबारै आखाइ खबनानै हो। आखाइ खबनायाव माने एफा ढिला गोजोननाय जासिदों जोंनि संगिना ब्रह्मनिसिमबो जोङो गोसोफोरनि साबायखर जासिदों आरो बे समाव सारा हमनानै थाफायोमोनबा फट' खेबनो माबाखौ दिन्थिनानै सार आरो जोंनि बान्था बिलाइगिरि थामगुजु बान्था मोनगिरि जोंनि सारनिसिमबो
बे समाव बान्थाखौ बिलाइनायनि थाखाय आं जेबो बान्था मोनगिरि जेबो बुङा ना नोंसिनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा मा गोब्रै निउ भगानपुरि गुदि फरायसालि सानाव दिजेन्द्र बसुमतारी दिजेन्द्र बसुमतारी आं बिथाङादि दिनै बे बान्थाखौ मोननो हाबाय जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बिथाङा सासे गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय फैनानैसो फरायफैदों आरो बिथाङा फिफाबो गैजाया बिबै बिबौनाव थानानैसो बेवहाय फरायो आरो बिथाङा फरायनायावबो जोबोद मोजाङानोखा आं आसा खालामदों बेबादिनो गासिबो बिथिंनिफ्राय बिथाङा फरायनाय मोसानाय लिरनाय बेफोराव गासैयावबो मोजां दावगालांगोन होननानै आं आसा खालामो आरोमा नानि ओरै फैदो साराबो ओरै फैबाय फामे बसुमतारी नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा मा रबिराम ब्रह्म रबिराम ब्रह्म ना नोङो दिनैनि प्राइज मोननायाव नोंनि गोसोआव माबायदि मोनदों मोजां मोनदों ना दे नानिनिसिम गोजोननाय थाबाय सारा दिनै गावनि फरायसानि बान्था मोननायाव सारा माबा फंसे बुंगोन नामा जोबोद गोजोननाय मोनदों दा गथ'आबो जोबोद नाजानाय दङ आरो जोंबो हागौमानि बे गथ'खौ जेसेबांखिनि हायो जोंबो नाजाबाय थाखादों दा बे जोंनि नाजानायनि गेजेर आरो बे गथ'नि नाजानायनि गेजेरजों दिनै गावनि मोननांगौ बान्थाखौ मोननो हादों गोबारै आखाइ खबना होनायदोंमोन फामे बसुमतारी नों मा थाखोआव फरायो क्लास 5आव नोंनि फरायसालिनि मुङा मा सनापुर गुदि फरायसालि लखिन लखिमपुर एलपि स्कुल देबोरगाव गुदि बर' पुर्न ब्रह्म लोगोखौ बे बान्थाखौ बिलाइनो थाखाय आं खावलायबाय जोंना फोरोंगिरि सारमोना फैफायाखै नामा सनापुरनिफ्राय आखाइ खबना हो आखाइ खबना हो बे समाव बसुमतारी नों मा थाखोआव फरायो 3 थाखोआव फरायो नोंनि फरायसालिनि मुङा मा आंनि फरायसालिया सनापुर गुदि फरायसालि सनापुर गुदि फरायसालि एसे औ आखाइ खबनायाथ' मानो सिरि जाखो जोंहा आखाइ खबनाया थाद'नो मोना बेबायदि नों मा थाखोआव फरायो 3 थाखोआव दिनै नोङो थाब बान्था मोननो हाबाय नोंनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा जा बान्था दङ क्लबनि बेखौ रबीन्द्रनाथ ब्रह्म सार्टिफिकेट बिदिनो औ फोरोंगिरि जेब्लाबो फरायसाफ्रा दावगालांनो हाथों जोङो फरायनायाव दावगालांनो हाथों साननानै आरो बे बान्था मोननायखौ आङो गोसो खुसियै आजावनानै लादों आरो इयुनाव गथ'साफोरखौ बेनिफ्राय साबसिन खालामनो आरो फरायनाय लिरनाय आरो गेलेनायफ्राव गासिबो आयदायावनो दावगानो हानाय बायदि जोङो नाजागोन बेखौनो बुंनानै आं गोजोननाय जाबाय धनन्जय वारि थाखो 3 माइनावपुरि गुदि फरायसालि सारा लोगोआव थाफाद आं बे समाव खावलायदों बर' थुनलाइ आफादनि सिबिजाथाव आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी आङो सारखौ बान्थाखौ हरनो थाखाय खावलायबाय आखायाव हमनानै फट'खौ आखाइ खबना हो रायजोफ्रा उनथिंना खबाखै नामा खबना हो गोजोननाय जासिमारि आंनि नामा धनन्जय औवारि नों मा थाखोआव फरायो थाखो 3 नोंनि गुदि फरायसालिनि मुङा मा माइनावपुरि गुदि फरायसालि निस्सय मोनसे गोजोननाय थायो जाय माने फरायनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय मोसानाय बेबायदिनो बायदिसिना हारिमुवारि आयदाफोराव गथ'फोरखौ गोरों गोरा खालामनो नाजानाया जों फोरोंगिरिफोरनि बिबान दा दिनैनि बे चन्द्रपुर गुदि फरायसालियाव देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि हयथ' थुनलाइयारि आयदा एबा खन्थाइ आवरायनायाव जोंनो जे बेबायदि खन्थाइ आवरायनो खाबु होदों गथ'फोरखौ निस्सय बायदि बिथिङाव आवगायनायनि बे मोनसे नोजोर एबा इंगित होननानै आं साननानै लानो हायो दा दिनैनि बे गथ'नि 3थि बान्था मोननायावबो जोंहा गोजोननाय लानो हाबाय बेनो फामे बसुमतारी नों मा थाखोआव फरायो क्लास 5आव नोंनि फरायसालिनि मुङा मा सनापुर गुदि फरायसालि नोंनि सारा फैदोंना फैयाखै फैदोंमोन ओमफ्राय थांफिनखो ना माखो आं मिथिला थाद दे गोजोननाय थाबाय नानि